फेब्रुवारि दाननि 12 आरो 16 अक्ट'खालि मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि परिखा जानो थांगासिनो दङ। थ' बिटिसिनि गासैबो आरो आसामनि गासैबो जायफोर फरायसुलिफ्रा मेट्रिक परिखा आरो हायार सेकेन्डारि परिखा लिरनो थांगासिनो दङ, बिथांमोननिसिम जोङो बिएसइउनि तरफनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरबाय, जाहाथे बिथांमोनहा बे परिखाखौ मोजाङै मोजां लिरनानै गाव गावनि भबिष्यत जिबनखौ दानायनि मोजाङै परिखायाव लिरो बा परिखाखौ होयो, जों बेखौ खावलायहरबाय। आरो जाहाथे बयबो खुनु गाज्रि लामाजों थाङालासिनो बे मेट्रिक बा हायार सेकेन्डारि परिखाखौ लिरो, बेखौ जोङो बयबो फरायसुलि जोंनि आंगो फंबाय बिनानावमोननिसिम खावलायहरदों। मानोना बे मेट्रिक परिखा आरो हायार सेकेन्डारि परिखायानो गाव गावनि भबिष्यत खौ दानायनि गिबि एग्जामफोर होनजायो बुंनो थांब्ला मेट्रिकखौ आरो हायार सेकेन्डारिखौ नैथि। दा बिथांमोननिसिम आरो गासैबो गार्जेननिसिम, गासैबो परिखा सेन्टारफोरनिसिम आरो बयबो फोरोंगुरि टिचारफोरनिसिम जोङो बिएसइउनि तरफनिफ्राय जोबोद गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय आरो खावलायनायबो जाबाय, जाहाथे परिखाखौ मोजाङै जेबो गाज्रि घटना जायालासिनो सालायलांनो हायो, बेखौ खावलायहरनाय थाबाय। इसोरनि खाथियावबो आर'ज गाबनाय थाबाय।